आसामनि गेजेरावनो मुंदांखा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनिया दावबायारिफोरनि होंगो दोंगो। बड'लेण्ड हालामनि सोरगिदिं समायना मिथिंगायारि महर, बिफां लाइफां जिरि जिरि बोहैनाय दैसाजों बुंफबनाय समायना जायगा बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव रोजा रोजा दावबायारिफोरनि होंगो दोंगो। समायना मिथिंगानि महरजों बुंफबनाय बगामाथि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोजाम बोसोरखौ बिदाय होनानै गोदान बोसोरखौ बरायनो आसामनि दाब दाब जायगानि गोबां सुबुंफोरानो बे लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव रंजाफैदों। गेरेमसा एनजिअनि मददजों सामलायजानाय बगामाथियाव नाग्रिजुलि गुवाबारिनि लामाजों नोंथांमोना थोंजों बगामाथियाव फैनो हागोन। तामुलपुर जिल्लानि बगामाथि पिकनिक जाग्रा थाग्रा थावनियाव रंजानायनि गोबां खाबुफोर जेरै नाव गाखोनाय, नाव जावनाय, जिप लाइन, राफ्टिं खालामनायनि अनगायैबो समायना गोथार बाथौ थानसालि, हाजोनि गोजौ सिरिजों गाखोलांनानै बुद्ध मन्दिर आरो गोबां खाबुफोर दं होननानै सामलाय आफादनिफ्राय मिथिहोदों। गोदान बोसोरनि फैबाय थानाय 2025 इं मायथाइनि गोदान बोसोरनि बयबो बड'लेण्ड रायजो राजा बिथांमोननिसिम आरो गासै आसामनि रायजो राजा बिथांमोननिसिम साबायखर बावबाय। दायो जोङो जे बगामाथि पिकनिक स्पट बा लावखार ओंखाम जाग्रा बे जायगायाव रोजा रोजा सुबुङा फैनानै दा बेहाय रंजा बाजायै लावखार ओंखाम जागासिनो दङ। दा आसा फारिदों बयबो रायजोआ नै गोदान बोसोरनि मुङाव जोबथा बोसोरनि मुङाव नैबे जोंनि बगामाथि जिहेतु लावखार ओंखाम जाग्रा फोथाराव फैनानै दान्दिसे सम बयखौबो गोजोननाय लानो थाखाय गासै रायजो राजाखौ खावलायबाय। बगामाथि होनबा बेयाव मोननै साइड दङ, साहा पार्ट आरो सानजा मोनसे ओरै मोनसे पार्ट दङ। बाङालिपारा जानानै ओरै मोनसे नाग्रिजुलि गगनचक जे गुवाबारि बेजों कुमारिघाटा लाइनजों मोनसे पार्ट ओरै बगामाथि फैनो हायो। दा बेहाय जोङो साहा पार्टखौ साहानि खावसेखौ जोङो गेरेमसा एनजिअआ सामलायो आरो ओरै सानजाहानि पार्टखौ दावराइझार इक' टुरिजम ससाइटि दा बे मोनसे एनजिअआ सामलायो। दा बेहाय गोबां रोखोमनि सुबिदा दङ, गोजोननाय लानाय मिथिंगायारि मोनसे मोजां आबहावानि गेजेराव बा लुफावनाय जे मिथिंगानि सोरजिनाय बे ओनसोलाव जों मिथिंगाजों बुंफबनाय दाउसिन दाउला गाबनाय, मैदेर मोसा जाय जिनिसफोरखौ जों बाहायनो नुनो हायो लावखार ओंखाम जानायजों लोगोसेनो। आरो बाहाय राफ्टिं बर्ड जिथु बेखौ नाव गेलेनो हायो आरो बेयाव मोनसे सुबिदा दंबावो, जोङो जिप लाइनिं बेखौबो सुबिदा बानायनाय जादों जोंनि एनजिअनि दारानो। दा गतिके गासै रायजो राजा बिथांमोनखौ जे बगामाथियाव गोदान बोसोराव दान्दिसे सम फैनानै गोजोनग्लाय गावनि संसारि जेंनाखौ बाहाय बोखारफैनो थाखाय गासै रायजो राजाखौ गेरेमसा एनजिअनि आफादगिरि जानानै गासैखौबो खावलायदों। लामाया ओरै नाग्रिजुलि जानानै गगनचक होननाय मोनसे दङ, दा बेजों फैनानै गुवाबारि लाइनजों फैनो हायो। कुमारिघाटा जिथु फरेस्ट केम्पनि सेरजों हाबबोनाय काउलि गुवाबारि महेन्द्रनगर जे बाजार बेजों हाबबोनो हायो बगामाथि ओरै। नंगौ बेयो तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय जेसेबां लावखार ओंखाम जाग्रा दङ, दा बेहाय तामुलपुर जिल्ला बेंगिरिया मोनसे मोजां SOP खाना होदों। दा बेहाय साउन्ड दामनाय लिमिट खालामना होदों आरो प्लास्टिक फ्रि जन बेखौ खालामना होदों। दा बे लेखायैनो बेहाय सोलिगासिनो दङ आरो लोगोसे बेहाय प्रसासननि मानसिफ्राबो कन्टिनिउ आरो फरेस्टनिफ्रायबो कन्टिनिउ डिउटि होफाबाय थादों जोंनि एनजिअजों। बे लावखार ओंखामनाव टटेलि सेफटि होननानै जोङो फोसावनो हायो। दावबायारिथ' दिनै जों नुदों रोजा रोजा सुबुङा फैनानै जिहेतु दिनै रंजा बाजा खालामगासिनो गावनि हारिमु जिथु दामनाय देनायखौ लानानै बिथांमोना गाव रंजागासिनो दङ। नोंथांमोना नुगोन फिल्डआव बेरायोबा दा गावनि हारिमु जिथु दामनाय देनाय खाम सिफुं जथा बा बिहु पेपा गंगोना बेखौ लानानै रंजागासिनो दं मानसिफ्रा।